गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि 67थि तामुलपुर जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लाना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोनांथार बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुंदों बर' फरायसाफ्रा 12 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनो हासिगोन होनना। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मावख' लुफुंनो गंफ्रोमबो जिल्लानि थाखाय 50 लाख राङारि अनसुंथाइखौ आसाम सरकारनिफ्राय होगोन होनना खोथा होदों। आरोबाव बर' हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो थाखाय उपेरा 5 कौटि रां आसाम सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होगोन होननाबो बुंदों। भारतनि सेथि नोगोरारि हादोरगिरि मानगोनां रामनाथ कोविंद बिथाङा बर' थुनलाइ आफादनि 67थि तामुलपुर जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बर' थुनलाइ आफादनि 67 बोसोरसोला जथुम्मानि गेवलां मेलाव भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ कोविंदआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मेलखौ मेहेरगोनांसिन खालामो। बाहागो लानानै हादोरगिरि गेदेमा बिथाङा बर' राव थुनलाइ हारिमु आरो बर' हारिनि जारिमिन गासै बिथिंनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिथां हादोरगिरिनि आलासि महरै बाहागो लानाया बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिनि थाखाय जारिमिनारि सानजाना थाबाय। टेस्लानि बिगोमा इलन मास्कआ टुइटारखौ बायनायनि उनाव सोलाय सोल' खालामदों। टुइटारखौ बायनायनि उनाव इलन मास्कआ सरकारि टुइटार बाहायग्राफोरनिफ्राय रां लानाय जागोन होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि सरासनस्रा सुबुंफोरा टुइटारखौ फ्रियावनो बाहायनो हागोन। टेस्लानि बिगोमा इलन मास्कआ टुइटारखौ 44 बिलियन US डलाराव बायदों। दायो टुइटाराव गोबां गोदान आपडेट लाबोनायनि थांखि लादों। मैया बर' थुनलाइ आफादनि नैथि साननि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि मानगेन्द्र मुर्शि दिपेन बर'नि दैदेननायाव बर' थुनलाइ आफादनि लोगो आफाद महरै बाहागो लायो। थान्दै मेलाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि मानगेन्द्र मुर्शि दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा 6.3 दफा आरो मोनब्रै रावारि खान्थि 4 लेंगुवेज फर्मुलानि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै मोनब्रै रावारि खान्थि 4 लेंगुवेज फर्मुलाया बर'नि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ फोजोबस्रांगोनसो, बेखायनो एबसुआ आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसाफोरनो जाबसिनना होनो नागिरनायखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै थान्दै मेलनि गेजेरजों बुंथिदों। समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ आजावबाय। बर' थुनलाइ आफादनि समेश्वरी ब्रह्म बान्थाखौ बर' थुनलाइगिरि क'क्राझारनि आइजो लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया तामुलपुरनि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव आजावबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लकसभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ भारतनि हादोरगिरिया बाख्नायदों। हारिनि थाखाय गोख्रोङै हाबा मावबोनाय आरो बड'फानि आगदारि बड'लेण्ड सोमावसारगिरि लकसभानि खेबथाम MP जाबोनाय सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ कोविंदआ बाख्नायदों। भारतनि हादोरगिरिया बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव बिबुंथि लाखिनाय समाव बुंदोंदि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया पार्लियामेन्टआव अराय बड'लेण्डनि खोथा, जेब्लाबो जय बड'लेण्ड होनना बुंबोदों। लोगोसे मानगोनां हादोरगिरि रामनाथ कोविंदआ बुंबावदों, सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया आंनि सासे मोजां लोगो होनना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जय बर' हारिनि गोजोन्थों।